नंगौ नैबे समाव आङो अदालगुरि जिल्लायाव दङ नोंथांमोना साननैसो सिगां निउसनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन लाख लाख अमा जाय बेसेननि जे अमाफोरखौ बुथारनाय सिथारनाय नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन नैबे समाव अदालगुरि जिल्लानिनो मोनसे फार्माव दङ नैबे जायगायावनो नोंथांमोना नुनो मोन्दों बे जायगाया दा लांदां जानानै दङ बेवहाय गोबां बिबांनि लाख लाख बेवहाय रांनि बेवहाय अमा दङमोन नाथाय दिनै लांदां बे मोनसे गोथैसालि बायदि जानानै दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों बेवहाय गोबां बिबांनि बेवहाय अमा दङमोन जाय अमाया दिनै गैला थारैनो बेयो जोबोदनो दुखुनांथाव लाख लाख रांनि दा बेवहाय बे अमा दङमोन नाथाय बे अमाया दिनै थैलांबाय नैबे समाव अदालगुरिनिनो खायसे आबादारिफोर बे आबादारि साथाम बिथांमोना दङ बिथांमोननिफ्राय मोनथिना लागोन थारैनो बे जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोननि जे आबाद खालामनाय थामहिनबा नैबे अमा जे फार्म खालामनाय बेयो जोबोदनो खहा जादों बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथि मोनगोन आरो बिथांमोना नैबे समाव माबायदि थासारियाव दङ आरो बिथांमोना मा फोरमायनो नागिरगोन बे बिथिङाव आं बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो मिन्थिहोगोन नैबे समाव आं बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिना लागोन थारैनो जे बेयो जोबोद दुखुनांथाव बिथांमोननि फिसिजानाय जे अमा बे अमाया थैलांबाय आरो मा जाहोनाव आरो बे थैनाय जाखो आरो थामहिनबा बिथांमोना बेसेबांसो बे अमा फार्मनिफ्राय बिथांमोना लस जाखो बिथांमोननिफ्राय मोनथिना लागोन नैबे समाव जिहेथु थांनाय समाव नोंथांनि फार्मनिफ्रायनो गोबां बिबांनि जे अमा थैनायखौ जों नुनो मोन्दों मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भाइरेल जादों बे आरो बे समाव मा बुंगोन खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय जाबाय आंनि मुङा बापन बर' गामिखौ टेपाखात होनना बुङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट आङो फार्स्ट स्टार्टिं 2018 सेप्तेम्बर मासनिफ्राय आङो अमा फार्मखौ जागायजेनदोंमोन जागायनानै दिनैसिम आङो माने खुब मोजाङै आङो सोलिबाय थादोंमोन नाथाय देग्लाय बे 2012 माने मे मासनि 1 तारिखनिफ्राय आंनियाव मोनसे माने सिनायहायै मोनसे बेरामजों जोङो मोगा मोगि जाबाय बेवहा जेसेबांखि दावाइ मुलि होब्लाबो माने बासायनो हायाखिसै उनावहा जोङो माने बेखौ जोङो आधा अंश जेब्लानाखि बिमाफोरा बा अमाफोरा जाहा बेरामदों माने थैनो हमबाय जों माखासेखौ माने फबै जों जेनेबा जों बालायलायबाय माने हमनो हायासै जेला जोङो माखासे अमाफोरखौ जोङो हाजिरा होनानै जों फबनांगौ जाबाय उनावहा जोङो माने मोनसे समाव सानबाय बिबायदि थाबाय थाबा जानाय नङा निस्सय गुबुन राहा लानांगोन होननानै जोङो सरकार फारसे बा जों भेटेनारि फारसे एसे रायज्लायनानै जोङो थैनाय अमानि बिख्लो बा बिबौ बेबायदि जों मोनबासो बेदरखौ जोङो गुवाहाटि लेबरेटरि बेवहाय जों लांनानै खानापाराव आरो बेखौ लांनानै जों होनाय जाबाय होनायनि उनाव जोंहा बे रिजाल्टआ जोंनियाव थोंजोङै फैया माने सेक्रेटारिनियाव थाङो बिथांमोना सावरायनानै माने जोंखौ खिथाबाय जे नोंथांमोननि अमानि बेरामा माने आफ्रिकान सुइन फिभार बिदि होयोब्ला नोंथांमोननि अमाखौ माने सोरखारानो माबा खालामनाय जागोन फुथारनाय जागोन बेबायदिहै फुथारनाय जाबाय आरो बिदिहै जोंहा तारिखआ मोनसे नैबे जुन मासनि माने 16मोन 16आवमोन खिन्थु बे 16 खालि जोंहा जोबोद अखा माने हरसे अखा हानायलाय जों बे दिनखालि जोङो बे खामानिखौ माने जोंहा गोजौनिफ्रायनो बन्द' खालामहरनाय जाबाय बिदिहै नेक्स्ट उइकआव जोङो 23 जुन खालि जोङो सरकारा फैनानै जोंनि अमाफोरखौ माने कालिं खालामनाय जाबाय बिदि बेवहाय नोंथांनाव बेसेबांसो गोबां अमा दङमोन आरो बेवहाय बेसेबांसो नोंथाङा दासिमहालागै खहा जानानै दङ दासिमहालागै आंहा आंनि अमाया माने प्रथमनिफ्राय आं हिसाब होयोबा आंहा माने गोरलै गोरलाम लायोबा 400 दङमोन आरो जेनेबा 400 आंहा 50टा बिमा दङमोन 50टा बिमा जाबायमोन आंहा माने बेबायदि आंहा 30निफ्राय 35 लाख माने आंहा माने अमा दङमोन आरो बिदिहै बहुद गिदिर खहा होनना बुंनांसिगोन
दा बे बिथिङाव सरकारनि राहाया माबायदि नोंथाङा बुंदों दे सरकारनिफ्राय फैनानै बेवहाय सिथारदों होननानै बुंदों फैनानै दा बे बिथिङाव सरकारनिफ्राय मा राहा दङ दा नोंथाङा नैबे खानापारायाव बेवहाय टेस्ट नायनायनिबो बाथ्रा नोंथाङा मख'दों दा बे बिथिङाव सरकारनिफ्राय बे बिथिङाव माबाफोर होनायनि बाथ्राफोर ओंखारदों नामा? बे बिथिङाव सरकारनि जा भेटेरारि डिपार्टमेन्टनि बिथां सारमोनहा बुंदों जे क्षतिपुरन माबा मोनसे नोंथांमोना मोनगोन बिदि बुंदों आरो जेनेबा जों बेसेबां मोनगोन दा बा आं बेसेबां मोनगोन बिनि माबा आं रोखा जानो हायाखै बिदि आरो नोंथांजों सावरायबावगोन आङो नैबे समाव आरोबाव सासे जिहेथु नैबे अमा फिसिग्रा थामहिनबा आबादारि सासे दंबावो आं बिथांनिफ्राय मोनथिना लागोन गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ खुलुमबाय आंनि मुङा मृदुल बाग्लारि आङो दक्षिण कयाबेल गामिनिफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि थांनाय आंनि फार्माव जोंथ' बेराम नुजादोंमोन थांनाय मे मासनि 20 तारिखनिफ्राय नुजादोंमोन जेब्लासिम आङो प्राय 2014नि सेप्तेम्बर 9 तारिखनिफ्राय आङो आंनि फार्मखौ जागायजेनदोंमोन प्राय बेबायदि आं बेराम नुनो मोनाखैमोन प्राय 8 बोसोर आङो फार्मखौ सालायबोदोंमोन आरो बे सालायबोनायनि गेजेराव आङो बेबायदि बेराम नुनो मोनाखैमोन आङो जेब्ला 20 तारिखआव मेनि 20 तारिखआव मासे अमाखौ बेराम जानाय नुदोंमोन अब्ला आङो बेखौ आं गावनो फार्स्ट ट्रिटमेन्ट खालामदोंमोन आरो ट्रिटमेन्ट खालामनायाव आंनि मुलि होनाय बा मुलिफोरखौ इउस खालामनायाव आङो जेबो रेसपन्स मोनाखैमोन बेनिखायनो आङो आंनि खाथियाव थानाय डिस्पेन्सारि तालाइगावनि प्रफुल्ल कुवार डक्टर सारखौ आङो जनायनायनि उनाव जुननि 2 तारिखआव आङो सिम्पलखौ खानापारायाव लांनानै हैनानै प्राय जुननि 10 तारिखसोआवहाय रिजाल्टआ मोनफैबाय आंनि जुनथु अमानि बेरामनि डिजिसनि मुं बियो आफ्रिकान स्वाइन फिभार होननानै मिथिना मोनबाय आरो मिथिना मोननायजों लोगोसे सरकारि आयेन बायदिहाय नेमखान्थि बायदिहाय आफ्रिकान स्वाइन फिभार जानायखौ कालिं खालामनाय जायो बेबायदि नेम बायदिहाय बिसोरो 10 तारिखआव रिजाल्टखौ मोननानै 13 तारिखआव फैनायनि खोथा बुंदोंमोन 13 तारिखआव फैनो हायासै बोथोरफोरा गाज्रिखाय बिनि उनावहाय 23आव कालिं खालामनाय जाबाय बे दिना कालिं खालामनाय जाबाय प्राय बेयावहाय आंहा बहुद अमा थैलांबाय बाखिया कालिं खोब खमहाय खालामनो मोनबाय आरो थासारिया गाज्रिमोन गेजेर ससेयाव बेनिखाय माने आधा अंखआनो थैलांबाय आरो बेसेबांसो नोंथांनाव जोलै दंमोन फिसा दंमोन बेवहाय आरो बेसेबांसो अमा नोंथांनाव स्टकआव दंमोन आरो बेवहाय नोंथाङा बेसेबांसो खरसा बेवहाय खहा जाखो प्राय आंनियावहाय 24 ब्रिडिंनि दोङोमोन बोरमानि दोङोमोन आरो 22 साव दोङोमोन आरो गिल प्राय 9तासो दोङोमोन बेनिफ्राय आरो पिगलेट्सफोर दंमोन टटेल 82 दोङोमोन आरो 82नि गेजेरावनो प्राय 70%आ थैबाय आरो कालिं खालामैनि सिगाङावनो थैबाय 70%सोआ थारैनो जोबोद दुखुनांथाव बिथांमोननि जे बे अमाया गोबां बिबांनि थैबाय आरो बेवहाय गोबां लाख थाखानि बिथांमोना खहा जादों बिथाङा फोरमायदों आरोबाव जोंनि गेजेराव दंबावो बिथांमोनजों सावरायबावगोन नैबे समाव सासे अमा फिसिग्रा थामहिनबा आबादारि सासे दंबावो बिथांनिफ्राय जों खायसे बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लाबावगोन मा बुंगोन बे समाव जिहेतु जोबोद दुखुनांथाव नोंथांमोननि जे फार्मा दिनै लांदां जानानै थाबाय सिगांनि समाव जाखिनि बेवहाय अमा नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनैनि तारिखआव बे अमाया गैला दा बेसेबांसो नोंथाङा बे बिथिङाव मा बुंनो सानगोन आच्छा गिबियाव खुलुमबाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि बिथांमोना बिराद गोजाननिफ्राय फैनानै जोंनि उदालगुरि हालामाव जोंखौ खबर लानो फैनायखाय आं गिबियाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आं खुलुमनाय आरो अनसायनाय बावहरग्रोबाय दा जेरै जोंहा आदा बापन ओमफ्राय आदा मृदुल बुंनाय बायदि आंनियाथ' माने टंलायाव जाहैबाय गामिया थारैबारि टटेल आंनि अमाया गासै जुदि आं हिसाब खालायोब्ला आंनिया 25ताल'सो रुमा दा बे 25ता रुमाव गासै आङो बिमाखौ 20ता लाखिजेनहांबायमोन आं 2019 मायथाइयाव आं जागायजेनदोंमोन आंनि आफादो आरो आंदोनो नाजानानै ओमफ्राय फैयै बिराद मोजां मोनसे स्टेजाव फैबायमोन आरो जोङो कमियाव आंनियाव माने फिसाफोरखौ लाना बिमाफोरखौ लाना बा बुन्दा लाखिनानै
बुन्दा ओमफ्राय बे फिसा फिसा माने जायफोरा माने गिल्ट होनो बेखौ माने बेबो बिमानि थाखाय लाखिनाय आरो फेटेनिं माने बेदरनि थाखाय मासे मानै बेबायदि माबासो दङमोन दा बेखौ गासै टटेल खालायोब्ला आंनियाव माने 70आथ' रग' रग' थांखाबाय आरो उदै सिङाव थानाय दंबावोमोन माने प्रेगनेन्ट गोजा दङमोन दा दुखु नांनाय खोथायाथ' बेनो जे जेनेब्ला आं कालिंल'सो खालायासै आरो आदा बापना आंखौ बुंहरबाय थानाय जे फंबायाबो कालिं खालायब्ला एसे एनैखौ क्षतिपुरनखौ सरकारा गावसोरनि नेमखान्थिजों मा होयो बे हिसाबैबो जों मोनफिनगौमोन नाथाय आंहा मोनसेल' गिनायमोन जुदि आं आंनि फार्माव कालिं खालायनायमोनब्ला माने लकेलनिफ्रा जाय खाथिफोरावनो माने अमाया बेमार जायाखैमोन बिसोरनियावबो मोनसे गिनाया फैदो जे जेनेबा अमा बुथारग्रा फैदोनो आंनिखौ बुथारलांगोन नामा दा बै समावनो जुदि आङो थाग थिग जुदि आङो सरकारनि मानसिखौ लाना फुथारहोनाय मोनब्ला आरो बिराद गाज्रि मोनजानाय खामानि मावनाय जागौमोन आरो दा बेखायनो बेखौ आङो माने आंनि अमायाथ' मथा मथि बिदिनो थैलांबाय जेनेबा मेनिफ्रायनो थैनाया स्टार्ट जादों दाथ' थैयै थैयै गैस्रानानै जुनावनो जोबजोबदो थैनानै ओमफ्राय माखासेखौ मासे माने फाननो हानाय अबस्थाखौ आं फानदो खिन्थु ओमफ्राय माखासेखौ मासे माने बेमार जायै समाव जिखिनि माने बांगन होनाय जोंहा दङ बिदिबो होबाय ओमफ्राय दाथ' गैस्राला दा कालिं आं खालामनाय जायासै जेरै आदामोना खालायबाय आं जेबो क्षतिपुरन आं मोननाय नङा टटेल आहा माने हिसाबा गथायानो 70ता उदैनिखौ लायोब्लाथ' आरो मेला जागौमोन आरो दा दुखुनियाथ' बेनो आरो जों साथामा दा जों ज' जानो हादों नाथाय उदालगुरियाव आरोबाव दंबावो बिराद बुरजा फार्मार दङ आरो उदालगुरि पिग एस'सियेसन जोंहा मोनसे दङ जोंहा आदा बापुन मोनानो बेखौ लिड लाबाय थायो जोंहा बिथांमोना नाथाय जोङो माखासे समाव बिराद बेस्थ' नालाय बयहाबो मोनसे टेनसन दोङो बिथांमोननियाथ' 35 लाख गाहामनि थांदो बिथांमोननिया 10-12-13 लाख गाहामनि थांदो आंनियाबोथ' मथा मथि बिदिनो थांगोन 6-7 लाखसोनि माल माने जोङो जुदि बेखौ मोजां माने खालायोबा आरो दा जोङो ज'बो जानो हायैखाय जोङो माखासे जोङो अफिसियेलि जों बेबायदि एस'सियेसन हिसाबै जों खारनाय हयथ' जोंनिया जाथ'वाखै खिन्थु आदा बापनाबो गाव बेक्तिगत हिसाबै खारदो बा बिथाङाबो बा आंहाथ' जेनेबा मोनखाला दा बेनो आरो जों नैबे दुखुनि समाव जों माने माथो बुंनो आरो दा नोंथांमोना फैदो जों खावलायगोन हानायमानि जेनेब्ला माखासे खोथाफोरखौ जों रायज्लायबावनि नोंथांमोना बेखौ फोसाव जाहाथे सरकारा मोनथिहोयो जायफोरा मोननांगौ बिथांमोना मोननांगौ आरो गोबांनियानो थैदो दा गोबांनि गेजेरावनो जायफोरा माने जेनुइनलि मोनथावना आरो बेखौ मोखां नायालाबासिनो सरकारा होनो गोसोब्ला होनो हायो होआबाथ' आरो जों बिना लानायनि खुनु जुक्ति गैया नाथाय जाहा बिनायनि मोन्थाय दङ सरकारानो थाया मानो एजे जोङो माने सिटिजेन हिसाबै जाहा मोननांगौखौ जोङो मोननायनि जाहा मोन्थाय थानाय हिसाबै जों खावलायगोन जे नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि बिथांमोना जाय इसिबां गोजाननिफ्राय जोंखौ खबर लानो फैदो जे नोंथांमोननि बे फैनाया जाहाथे जों फार्मारफोरखौ मदद होनो हानाय मोनसे फिथाइ थायनांगौ आरो आं बेखौ खावलायगोन नैबे समाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे आथिखालाव बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा मोनसे पिग मिशन लानानै मोनसे स्किम मोनसे लाबोदों दा बे बिथिङाव नोंथांमोना मोनसे जाखांफु सासे नैबे आबादारिखौनो जों बुंनांगोन दा बे बिथिङाव जिहेथु नैबे नोंथांमोननि जाखिनि बेवहाय अमा नोंथांमोना फिसिदोंमोन बे अमाया थैलांबाय आरो बे बिथिङाव माबायदि थुलुंगा मोनगोन जुदि बेवहाय आरोबाव जुदि खालामोब्ला बे थैबावोब्ला बे मोनसे गिनाय मोनसे थागोन दा बे बिथिङाव मा बुंगोन जे सरकारनि बा सरकारा नैबे समाव मिशन मोनसे लानानै फैदों दा बे बिथिङाव माबाफोर बुंनो गोनां दङ नामा बड'लेण्ड पिग मिशनाथ' बिराद गिदिर मोनसे फ्लेगशिप मिशन जोंनि बर'लेण्डनि बियो दा बेयावथ' बुंनो गोनां जोंहा जेबो गैया नाथाय मोननैसोल' बुस्थुआ बेबायदि माने जाब्रबथायफोरा माबेबा समाव फैफ्लाङो जेरै जेनेबा आदा मृदुला 2014निफ्राय जागायनाय मोनफेराखै आदायाबो मोनाखै बा आंबो मोनाखैमोन दा हरखाबै मालाबा फैयो दा बड'लेण्ड पिग मिशना ग्राउन्डेड जाथ'वाखैमोन आसलते नाथाय गासैबो पेपार वर्कफ्रा हयथ' गासैबो रेडि गोजा नाथाय लन्चिंआबो जाबाय नाथाय बेखौ एकदम एक्सुवेलि माने ग्रासरुटआव इमप्लिमेन्टेसनाल'सो जाथ'वाखैमोन दा सानहोदो आरो एसे जे माखासे बुस्थुफोरखौ मायावबा मोनसे नायफिननायनि जुदि माने नायनो गोनां दङब्ला बे मोनसे बिराद गिदिर मोनसे झक्का होनाय जादों बेखौ नायफिननो हायो आरो दा बड'लेण्ड पिग मिशनखौथ' जोङो माने जिहेतु माने बर' ट्राइबेलफ्रा गोदोनिफ्रायनो अमा जाखानाय अमा जायैनो अमा जानायखायनो जोंखौ ट्राइबेल होननानै बुंदो गाहुरि खावा होननानै जोंखौ मुगैयोमोन नङा होमबा अमा जानायजोंनो लोगोसे जोंनि मोनसे कमिउनेल आइडेन्टिटिखौ गुबुन जातिफोरा गायसननो नाजादोंमोन नाथाय दिनै बर' जातिफोरा गुबुना जेसेबां कमिउनेल पलिसियानो खालायाखैनो मानोमोन दिनै अमा गैयाब्ला मोनसे हटेल सोलिया दिनै गासैबो अमाया ओरैबायदि माने मोनसे फेभारेट मोनसे आदार जाहैबाय दा दिनै अमाया मोनसे मा जाहैबाय मोनसे
मोनसे पिक मिशन बायदि मोनसे माने महर मोनबाय थ' बर' रायजो राजाखौ जोङो साबायखर जोङो होयो दा होनायनि उनाव जों नैखौसो बुंगोन आरो जिहेतु बड'लेण्डआव पिक मिशन जुदि खालामबायब्ला बड'लेण्डआ मोनसे पिकनि लेन्ड जाथारनांगौब्ला जों बायदि फिसा फिसा आबादारिफोर जायफोरा माने 2014निफ्राय जायफोरा मोनसे स्टेजाव फैखाबाय आदाम रिदुलमोन बायदिया दिनै बुहुत माने स' अमा लाखिबाय आदा बापुरमोना बा आंबोथ' 100नि बारा अमा लाखिजेनबायमोन दा जों बायदिया मोनसे स्टेजाव फैखाबायमोन दा जों बायदिखौ मदद होयोबोला पिक मिशनाव माबोरै मदद होथावना ओरैनोथ' पिक मिशनाव बिथांमोना मा क्ल'जदो आबादारिफोरखौ मदद होनो बिथांमोना पेपार वर्क खालायदो जों बेयाव जोङो जिहेतु माने जोङो मोनथिया दा जों मोनथियैखौनो जोङो बुंगोन नाथाय दा नैबे पेन्डेमिकआ फैबाय नालाय दा जों थाखानाय आबादारिफोरखौ बड'लेण्ड पिक मिशनाव माबोरै फिट खालायगोन ना जों बायदि फार्मारखौ माबा मोनसे क्ल'ज लानानै जोंखौबो मदद होनो हानाय जुदि बेबस्थाखौ जुदि लानो हायोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो बड'लेण्डआव पिक लेन्ड जुदि खालायनोब्ला थाखानाय आबादारिफोरखौ थुलुंगा होयोब्ला आरोबाव माने जायफोरा माने प्रग्रेसिभलि मावनो होननानै कमार्शियेल खालायनो होननानै सानदों बिथांमोनाबो आरोबाव गोसोआव बोलो मोनगोन दा बेखायनो जों खावलायगोन नायफिनबा नायफिनजायो पिक मिशनाव ओमफ्राय जों बायदिखौ जेनेब्ला जिखिनि माने जाहा बिफान दंखायो एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि होननाय जाहा मानगोनां राकेश ब्रह्म सार बिथाङा नायो ओमफ्राय प्रमद मानगोनां बिथां सारानो गावआनो माने पिकनि बेलायाव पिक सेक्टराव कमार्शियेलि बिराद गोदोर मोनसे खन्दिगराव बानायखानाय सारा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दंमोन बै समावनो बिथाङा बेफोरनि बेलायाव गोबां लाइफ स्टकआव गोबां खामानि मावदों बिथांनियाव मेपिंआ दङ बिथांनियाव अलरेडि प्रजेक्टआ दङ इन्टारभेनसननि रड मेपखौ माबोरै खालायनांगौ प्रमद सारनि थाखाय बेयो गोदान बाथ्रा नङा दा बाथ्राया जाहैबाय जे जों बायदि जायफोरा दा अबथिरिया मोनसे गेजेर ससेयाव बेमारा फैबाय रावबोथ' मिथियामोन दा बेबायदियाव जों बायदि फार्मारखौ फिट खालायनो हानाय जुदि पलिसि दोङोबोला बिथांमोनखौ जोङो दाखालिबो खावलायदो जे नायफिनबा नायफिनजायो मानगोनां सार बिथांमोना बड'लेण्ड पिक मिशनाव जोंखौ जुदि सोनो हायोब्ला जाहाथे जोंबो मानो होनब्ला जोंनियाव बिराद माने एमप्लयमेन्टथ' जाना दङमोन ना लकेल एमप्लय जाना दंमोन आदा बापुनियाव 6-7 जन गाहाम जाना दंमोन आदाम रिदुलमोननियाव आंनियावबो जेनेब्ला गावनि न'नियानो एमप्लय जानानै दङमोन दा बिथांमोनाबोथ' जोंनि फार्मावनो आदार जागासिनो दंमोन गथ' गथायखौ फोरोंगासिनोमोन दा जोङो हरखाबै 100ता अमा थैखांनायनि उनाव जोङो 20ता अमा सोनायानो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज जागोन आदा बापुनमोननिया 400-500 अमा दा बिनि रुमा गासै 100ता दङ 100तायावथ' बियो माने 100ता रुमाव 50ता बिमाखौ लाथारनांगोन दा जोंहा केपिटेल इनभेस्टमेन्टआ जिहेतु जोङो माने थांखाबाय दा बेखायनो हायोबा जों खावलायगोन आरो फार्मार हिसाबै मानगोनां जोंहा राकेश सार दङ मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौबो जों खावलायगोन हायोब्ला जोंनि मोखांखौबो एसे नायजायो हानायनि केपासिटियाव मदद खालायोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो हायाब्लाथ' जोङो उपाय गैया नाथाय एज ए सिटिजेन बड'लेण्डनि थागिबि हिसाबै आरो जों वेल उइसार हिसाबै जोङो सानफ्रोमबो लुबैगोन जे जोंखौबो एसे नायफिनबा नायफिनजायो होननानै आं बेखिनिखौनो खावलायगोन आरो नैबे समाव बिथांजों सावरायबाय आरो नैबे समाव बिथांनिफ्राय मोनथिलांगोन बे बिथिङावनो मा बुंगोन जे पिक मिशननि सोमोन्दै बिथाङा एसे फोरमायबाय बे बिथिङाव नोंथाङाबो माबाफोर बुंनो गोनां दङ मा बुंगोन बे समाव हायोब्लाथ' जोंनो एसे मदद खालामनांगौ जाथावोब्ला आरो अब्लाबो माने मोनथारनांगौ बे नङा खारन जुदिहे पिक मिशनखौ दादोंब्ला जों फार्मारफोरखौ जुदि हेल्प खालामलाब्ला जेबो माने मिनिं थानाय नङा आरो बेनि पिक मिशननि बेनिखायनो आं हायोब्ला आरो ना खावलायो आरो जेन हेल्प खालामनो थाखाय जोंनो नङाब्लाबो गुबुन जायफ्रा लस जादों जोंनिखौथ' दोनथ' आरो बेबायदि बहुद जाबावनायनि सम्भाबना दङ खारन मानसिफ्रा गोथै बेदरफोरखौ जादों आरो माब्लाबाबो बाय'सिकिउरिटि मेनटेन खालामाखै माने बेरामा माबोरै गोसारलांदों बेफोरखौ जेबो मिथियाखै आरो हायोब्ला मोजां मोनसे ट्रेनिंबो होनो नांगौ आरो जोंनि गेजेराव बहुद गोनांथि ट्रेनिंनि बेनिखायनो आङो हायोब्ला पिक मिशना मोजां माने जोंनि उदालगुरि बायदि गासै डिस्ट्रिक्टआवबो बड'लेण्डनि जेसेबां डिस्ट्रिक्टफोर दङ बेफोराव गासैयावबो होनो नांगौ आरो आं एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय नैबे समाव नोंथांनिफ्रायबो मोनथिनो लुबैगोन जे नैबे पिक मिशननि सोमोन्दै दा बे समाव मा बुंगोन जे बिटिआरआ मोनसे नैबे पिक मिशन मोनसे गिदिरथार मिशन मोनसे फोसावदों दा बे बिथिङाव नोंथाङा सासे रोंखा राखा आबादारि दा बे बिथिङाव मा बुंनो नागिरगोन बे बिथिङाव आंबो बेखौनो बुंनो नागिरो खारन जोंहा बा आं बा जों जे साथाम दा दङ जोंहा जों माने जों अमानि बिखय जथेस्थ'खिनि जोंहा अभिगता जाबायमोन
बे हिसाबाव जुदि पिग मिसना जुदि जोंखौ अनहरोब्ला निस्सय जोङो माने जों दावगानो हागोन बा जोङो खामानिखौ मावफिननो हागोन खारन जोङो गासै अमानि ए टु जेड जोङो बाथ्राखौ जों मिथिबायमोन बे 4 बोसोर आरो बिथाङा 6-7 बोसोर जाबाय बिदि आं बिथां फंबायनिफ्राय आं माखासे बाथ्राफोरखौ आं सोलोङोमोन माने बे गिबियावनो जाबायसा खालामोमोन माने बे आंनिसाय बहुद सिगाङाव माने खालामजेननायमोन बियो मृदुल फंबाया आं एसे बिनिफ्राय नायनानैसो आं खालामदोंमोन एसे आङो माने जुराव मासे एसे गुवारहै आं खालामनायमोन आरो जेनेबा माने माहाय थाबैनो जेन आं दावगालांनो हायो खोमा बिदिहाय आङो आंनियाव माने आङो 7 लेबारबो नियोग खालामदोंमोन माने 7नो आङो मासाव आं बिथांमोननो 10,000 हैनो 50,000 थाखा होनाङोमोन बिदि आरो दा बिथांमोनाबो दा आंहा जेब्ला अमा थैजोब्बाय आं जेरै खाफाल हमनांगौ जाबाय बिथां लेबारफोराबो माने खाफाल हमनांगौ जाबाय आरो बिदिहै जोंखौ सासे रोंखा राखा अमानि सोमोन्दै बा अमा जेरै बोरैहाय फेदेरनांगौ बेखौ जों मिथिखानाय हिसाबाव निस्सय जोंखौ जुदि बड'लेण्ड पिग मिसना जुदि जोंखौ अनहरोब्ला जोंनि मोखांखौ जुदि एसे नायहरोबा निस्सय जोङो दावगानानै आरो बिथांमोन बायसा आरो जोङो आरोबाव जों लेबार लानानै बा कर्मचारि नियोग खालामनानै बिथांमोनजों 6-7 घर बा 9-9 जोङो न'खर फिसिबावनो हागोन होननानै आं आखा खालामो आरो जेनेबा नोंथांनिफ्राय आरोबाव जों मोनसे बाथ्राखौ मिन्थिनो लुबैदों जे उदालगुरि हिसाबाव गोबां अमा फार्मा दा नोंथांमोननि फार्मजों लोगोसे गुबुन गुबुन फार्मावबो बिदिनो अमाया नैबे आफ्रिकान सुवेन फेभारनि जोहै थैबाय दा बेवहाय बिटिआरनि गोबां लाइमोनफोरानो आथिखालाव मोनसे साननानै दङ जे अमा फार्म खालामगोन साननानै दं नाथाय नैबे समाव नोंथांमोननि जायगायाव जे अमाया थैबाय दा बे बिथिङाव बिथांमोना गिनाय मोनसे जाखांदों दा बेवहाय बै लाइमोनफोरा जाय बिथांमोना गोसो जादों अमा फिसिनो गोसो जादों बिथांमोननि थाखाय माबाफोर बुंगोन नामा बिथांमोना गिनो गोनां दङ नामा बे बिथिङाव नोंगौ मोजां बाथ्राखौ सोंबाय माने जोंहा जा आफ्रिकान सुवेन फेभार जाबाय बे आफ्रिकान सुवेन फेभारा जोंनियाव जाबाय बा गुबुन डिस्ट्रिक्टफोरा माने बेयाव अमा फाननाय बायनायाव जेबो गिनांगौ गैया बिथांमोना बाय'सिकिउरिटिखौ मेनटेन खालामनांगौ माने फार्मखौ साब सिखोनताखौ लाखिनांगौ बिदिहै खालामबानो बिथांमोनाबो माने बै बेरामनिफ्राय बिथांमोना खारग'नो हागोन बिदि आरो लाइमोनफोरा दिनै आंखौ नुनानैथ' माखासे सुबुंफोरा माखासे गामि बा खाथि खाला माने क'क्राझार टु आप टु बिथिं माने धेमाजिसिम माने आंहा ओरैबायदि माने चेनेल बा कास्टमार बा लाइमोनफोर माने ओंखारबोदोंमोन माने जोबोद माने बिथांमोनाबो आंखौ दुखु फोरमायहरदों माने माबायदि जाखो आदाहा बे घटनाया माबायदि हाबनो मोनखो बे बेरामफोरा बेबायदि आं माने फिनग'नो हाया आरो जेनेबा ओरैबायदि जेनोथों माखासे सुबुंफोरा जोंखौ नुनानै बा माखासे लाइमोनफोरा जोंखौ बा आंखौ नुनानै बा बिथां मृदुल फंबायखौ नुनानै जोबोद माने सेंग्राफोरा बा लाइमोनफोरा माने बे अमा फार्माव बिथांमोना गावखौनो माने गावनि आथिङाव गाव गसंहोनानै बिथांमोना सेस्था खालामदोंमोन आरो बिथांमोना एसे गिख्रंदों बा एसे गिदों बिथांमोना गिनो दरखार गैया माने बयनियावबो बा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोराव बेफोर बेरामा हयथ' जाहैयाबो जानो हागौ बिदि आरो साबधानताखौ अबलम्बन खालामबानो निस्सय बिथांमोनाबो खारग'नो हागोन आरो थारैनो जों सावरायबाय दङ नैबे अमा आबादारि बिथांमोनजों बिथांमोना गोबां बिबांनि बिथांमोननि अमाया थांनाय समाव थैबाय दा बिथांमोननि दुखु सुखुखौ जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बिथांमोनजों सावरायगासिनो नैबे समाव आरोबाव जों बिथां आबादारिमोनजों जों सावरायबावगोन बेहाय बिथांनिफ्राय जों मोनथिना लागोन थारैनो बे आफ्रिकान सुवेन फेभारा माबायदि गिबियाव जानाय समाव माबायदि लैखोन नुनो मोनो बेखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन बेबायदिखौ जानायावथ' सेथि जोङो जायनि सानथाम बा साननैसो सिगाङावहाय भमिटिं खालामग्रोयो आरो बेनि उनावहाय एसे थाबायबाय थायो साननै बा सानसेनि सिगाङाव थाबायथिंबाय थायो रुमाव गिदिंथिङो आरो एसे लेट्रिना एसे गुरै जायो गुरै जानानै माने सानसे जुदि एसे जानायाव जुदि एसे खम जादोंब्ला सेकेन्ड टाइम जुदि फुङाव होनायाव जुदि एसे खम जादोंब्ला बेलासे होबोला बियो जायालासिनो बियो एसे बहुद लोमजायो आरो रुमफोराव एसे गिदिङो आरो दै लोङो उन्दुना थाबाय थायो बेबायदिनो फार्स्ट सिम्पटमखौ आं बेबायदि नुजेनदोंमोन आरो सेथि जानाय अमाफोरखौ फार्स्ट जि रुमाव जादोंमोन बियो बहुद गोबाव थानायखौ आं मोनबाय आरो बेबायदिनो थाम्फैफोर बादेरो प्लास माने स्माइल होयो बडिफ्रा एसे स्माइल होयो आरो खोमाफ्राव माने निला दाग नुनो मोनो आरो उदैफोराव बिखुंफोराव निला आरो सेक जायो आरो किसुमान जायगायाव गोजा जायो
फार्स्ट आंनियाव जानायावथ' गिदिर गिदिर अमाफोरनियाव जानायमोन जायफ्रा प्रेगनेन्ट अमा जायफ्रा बर लाखिनाय बेफोर अमाफोराव जाग्रोदोंमोन प्राय किसुमाना आफ्रिकान स्वाइन फिभारा माहाय एसे स्टाइलिश बेमार बियो माने फार्स्ट जाजेननायफ्रा एसे गोबाव थायो आरो जिफ्रा बिनिफ्राय सन्देरबाय बेफोरो माने साननै सानथाम थाबैनो थैयो आरो बेबायदिहाय नुनाय हिसाबै जिफ्रा प्रेगनेन्ट बिसोरो खम समायनि गेजेराव थैयो आरो जायफ्रा माने नन प्रेगनेन्ट एसे गोबाव थायो आरो फिसाफ्रा थाबनो थैयो माने बिनिफ्राय सन्देरलांबाय थायो बे रुमनिफ्राय गुबुन रुमाव आरो उल्था उल्थि एसे माने बिजोंनिफ्राय बे खनानिफ्राय बे खना बेबायदि थाङो आरो माने एसे माने स्टाइला माहाय बेलेग धरननि आरो जेरै नर्मेल लोमजानायाव जोङो इन्जेक्सन होयोब्ला जोङो मोजां जानायखौ नुनो मोनो आरो जिखिजाया बेराम जायोब्ला जोङो प्राय गावनो ट्रिटमेन्ट खालामनानै मोजां खालामनो हादोंमोन खिन्थु जेथिया आंनियाव आफ्रिकान स्वाइन फिभारा हाबबाय अब्ला आङो माब्लाबाबो मोजां जानायखौ नुवाखै जेसेबां मुलि होयो जेसेबां माने इन्जेक्सनफोर होबाबो बियो माब्लाबाबो नर्मेल जाया दसे समायल' जागोन बियो 5 मिनिट 10 मिनिट बिनि उनाव आरो लोगो लोगोनो माने लोमजानाय हायो आरो जेब्ला खायसे अमाया गोबायो गन्थंथि थै ओंखारो थैयोब्ला आरो खायसे डायरिया जायो खिनाय आरो हासुदै नालाजों माने थै गबोयो गोबायो गोबानायाव माबा थै फैयो बेबायदि गोबां लक्षणफोर नुनो मोनो आरो फिसाफ्रा एबर्सन जानानै ओंखारलाङो बिमाफोरनि प्रेगनेन्टनिफ्राय बेबायदि लक्षणफोरखौ आं नुनो मोनबाय बेबायदिहाय प्राय माने थाब खम समायनि गेजेरावनो जोबलाङो आरो बेखौ फाहामनायनि बा दासिमहालागै बे बेरामखौ फाहामनायनि थाखाय मेडिसिनफोर ओंखाराखै नामा मिथिनाय बायदिब्ला मेनि 2 तारिख ना 3 तारिखआवहाय भियेटनामाव आफ्रिकान स्वाइन फिभारनि भेक्सिन लन्च जादों होननानै माहाय निउसाव मोन्दों आरो बर्तमानावथ' बिनि सिगाङावहाय जेरावबो जोङो बेबायदि आफ्रिकान स्वाइन फिभारनि फाहामनायखौ खोनायाखै मिथियाखै बिनि जेबो ट्रिटमेन्ट गैया जेबो भेक्सिन गैया बिखौ गानायखौ मिथियाखै आरो बेयाव किसुमान निति नेमजों जोङो बेखौ होबथानो हायो बाय'सिकिउरिटि मेन्टेनफोरजों जोङो बेखौ होबथानो हायो बा जोङो अमा बेदर जानानै फार्माव हाबनो नाङा बा जोङो गाननाय जोमनायफोरखौ मोजां सेनिटाइजार खालामनांगौ बा थाबैनो गुबुन जायगानिफ्राय हायनानै माने फार्माव एन्ट्रि जानो नाङा प्राय फार्माव हाबिनि सिगाङाव दुगैना फैनांगौ खमसे खम 15 सेनिटाइजार लगायनायनि 15 मिनिटसो उनावसो हाबनो नांगौ आरो अब्ला जाहाथे जेन बेमारफोरा मोना जोङो मिथिनाय बायदिब्ला जोंनियाव बबेनिफ्राय फैखो बे बेरामखौ मिन्थिना मोनासै जोङो बाय'सिकिउरिटि मेन्टेन बहुद खालामदोंमोन आरो जोंनि गोबां सिगांनिफ्रायनो प्राय जानुवारिफोरनिफ्रायनो गुबुनथिं अमा बेराम जानाय खोनादोंमोन थिग बेबायदिखाय मिथिनानै जोङो बहुद बाय'सिकिउरिटि टाइट खालामदोंमोन अब्लाबो बोरै हाबखो जोंनि फार्माव जों मिन्थिना मोनासै आरो जाहा बापन आदानियाव सेथि जादोंमोन बिथांनियाव प्राय मेनि 1 तारिखनिफ्राय जादोंमोन आंनियाव मेनि प्राय 20 तारिखआव जादोंमोन आरो जानायनि माने लैखोना ओरैबायदि मोनसे फार्मनि उनाव गुबुन मोनसे फार्माव सन्देरलाङो बेबायदि धरननि बा गुबुन खाथि थानाय न'फोरनि अमाफोरनियाव सन्देरलाङो बेबायदिनो आंनि गामियावबो बेबायदिनो आं खोनादोंमोन अमा थैनाय खोनादोंमोन बा बेबायदिनो माहानिफ्राय फैखो आंनियाव बेखौ आं मिन्थिना मोनासै आरो थारैनो बिथांनिफ्राय जों मिन्थिनो हाबाय जे अमा जे नैबे आफ्रिकान स्वाइन फिभार बिनि लैखोनखौ बिथाङा फोरमायदों थारैनो साननो गोनां बाथ्रा जाय बिथांमोना गोदानै जे नैबे अमा फार्म खालामनो गोसो बिथांमोनखौ साननो गोनां खालामना होदों मानोना बिथांमोननि नैबे अदालगुरियाव जिहेते गोबां बिबांनि अमा थैनायखौ नुनो मोन्दों दा बे बिथिङाव बिथांमोना सानदों जानांगौ दे बे नैबे अमा फार्म खालामबा आंनियाबो थैगोन मोनसे रायजो राजानि गेजेराव जाय बिथांमोना जाखांफु आबादारि बिथांमोना गिनांगौ जानांगौ नाथाय
बिथांमोना नैबे बिथिङाव बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोना रोखा बुंदों जे बे बिथिङाव बाय'सिकिउरिटि थामहिनबा बिनि जे अमा फिसिनायाव हाबनाय थांनाय आरो बिनि माबायदि प्रटेक्सन खालामनांगौ बेनि सोमोन्दै बिथांमोना रोखायैनो फोरमायदों आरो जोबोदनो मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन जे दा उदालगुरि ओनसोलाव गोबां बिबांनि बे अमा फार्म खालामनानै बिथांमोना गावजों लोगोसे खायसे सुबुंफोरखौ बिथांमोना बे जायगायाव खामानि मावनानै जे बिथांमोननि जे इमप्लयमेन्ट बेखौ बिथांमोना सृष्टि खालामदोंमोन दा बे बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला सरकार बिथिंनिफ्रायबो बिथां दुखुथिया आबादारिफोरनो आरो सरकार बिथिंनिफ्रायबो मदद होयोब्ला जोबोदनो मोनसे थुलुंगाखां जागोन नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय आं राकेश रामसि आरो नोंथांमोननो नैबे उदालगुरियाव जानाय गोबां बिबांनि अमा फार्म थैनाय जे जायगायाव दुखुथिया बिथांमोनजों आङो नोंथांमोननो सावरायनानै दिन्थिबाय गोजोन्थों।